गिबियावनो गासैबो खुलुमनाय जासिबाय दिनै धुबुरी जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे जनाय हालामनि सिङाव थानाय UNB गोजौ फरायसालि दा बे गोजौ फरायसालियाव जोङो दान्दिसे सम जोङो हाबफैनाय जायो लोगोसे हाबफैनायजों लोगोसे जोङो क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरखौहाय लोगो हमनानै जों दान्दिसे सम जों सावरायनाय जायो दा सावरायनाय लेखा जोङो जोंनि मोनसे थांखि दङ दा थांखिया बेनो जे जोंनि फरायसाफ्रा फैबाय थानाय समावहाय जे मोजां रिजाल्ट खालामलांनो हायो आरो जोंनि जि समस्याफोर माखासे जि फरायसाफोरा जे सौदावदों बे समस्याफोरा बिथांमोननाव बे जाफिनदों नामा लोगोसे जोंनि जि लेखानि समस्या आरो फोरोंगिरिफोरनि समस्या बायदिसिना जों दङ दा बेफोरखौबो जों फरायसालियाव जों सुलु लानायजों लोगोसे फरायसाफोरखौ दान्दिसे सम थुलुंगा होनायनि हाबाफारि जों लायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफ्रा जेन गुन गोनां सोलोंथाइ लानानै मोजाङै उथ्रिसार जानो हायो आरो फैबाय थानाय समाव माने जोंनि जि कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ बे एग्जामफोरावहाय गावनि फरायनायजों आरो मोजाङै पास खालामलांनो हायो बेखौनो जों फोरमायनाय जायो।